माची पानी पानी माची माची पानी माची पानी माची माची जोंनि थारमाने अक्सिगुरि मण्डलिनिफ्राय बेयाव पिकनिक जाफैनाय जादों आरो आच्छा थ' बेयावहाय माने जों खेला होफैदों माने जानायाव जों ओरैनो बेखार बेरायलाबायनाय मानाय बिदि बांसिन थायो नालाय गोदाव सोराव जायो बेनिखायनो जों बेयावहाय देग्लाय खेला होफैनाय जादों बेयाव 10थासो जोंनि गेम्सफोर दं आरो बेजों लोगोसे जों गेम्स गेलेखांनायनि उनाव दानदिसे फट'शुटनि थाखाय जों टाइमबो होनाय जागोन आरो बिनि उनाव जों जागोन ओमफ्राय जों ओंखारलांफिनगोन आरो ओमफ्राय दा दे फानि माथि फानि होनदों ओमफ्राय बे खेलाया मा खेला बियो फंबाय बे खेलाखौथ' आंबो बांद्राय मिथिले माने गुबुनफोरनिफ्राय नुनायनिफ्राय जोंबो बे खेलाखौ होनाय जाबाय आरो थ' माथि पानि जेनेबा हा दै जेनेबा बारनानै माने थैबोनानै ओमफ्राय दा लास्टआव साथाम थाबैबाय आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड जों बे प्राइजखौ लाबाय आरो जेनेबा माने हायाव बारनाय माने आलदाङाव बारनाय दा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय फंबायनिसिमबो ओमफ्राय आदा मिनियानि भिउवार्सफोरखौ खावलायदों पिएन ब्लगनि अनार जानानै जेनेबा पिएन ब्लग चेनेलावबो थांनानै नोंथांमोना आदा मिनिया बर'नि भिउवार्सफोरखौ खावलायबाय जेन साबस्क्राइब खालामनो हायो आरो नोंथांमोना बे दिनैनि खेलाखौ आदा मिनिया बर'नि गेजेरजोंनो नायजोबब्लानो जाबाय धन्यबाद गोजोननाय थाबाय फानि बिनि मुङा थिलसन बसुमतारी बिथाङा पलासगुरिनि सेकेन्डआव दैमा गोदान बोसोरखौ लोगो मोननानै गोसोआव माबायदि मोननानै दं मादैयालाय मोजां मोनदों मोजां ना मोजां मोनदों बेयाव पिकनिक जानो मोननानै गोजोननाय मोनदों ओमफ्राय ख्रिस्टमासाव थिगखा मोसाखादों दा मादैया आच्छा दे आरो बिमाफोर ओरैहाय आदै दं नै आदैया बे गोदान बोसोरखौ लोगो मोनफैनायजों लोगोसे गोसोफ्राव माबायदि मोननानै दं बिराद मोजां इसोरा जोंखौ लाखिदों मोजाङै इसोरा लाखियाब्ला जों थांना थानाय नङामोन गासैबो बिनि जोबसोखा जाबाय नालाय बेनिखायनो आङो बे गिर्जानि बे समाजनि फालाव आच्छा गोजोननाय थाबाय आदैनिसिम रोजा रोजा आंनि बिराद खुसियाव दं जोबथा खुसि थेंक इउ आदै थेंक इउ आरोना अक्सिगुरि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनिफ्राय बेवहाय पिकनिक जाफैनाय जादों ओरैबायदि जबर आरोना लोगोफोर बेवहाय ओंखाम संनाय जाबाय आरो बेजों लोगोसे नै बेवहायबो ओंखाम ओमफ्राय बैयो बेदर एवगासिनो दङ नै ओमफ्राय नैबे ब्रादार मोननानै एवदों ओमफ्राय दा नै बेवहाय बेदर एवदों आरोना नै ओमफ्राय आदा नोंनो एवदों नामा आंनो एवदों एसे गोथाव एवदो आदा दे जागोन दे ओमफ्राय नै ओरैजाय बेजों लोगोसे नै दाउ गोदागासिनो दं नै आदाया नै ओमफ्राय एसे इन्टारेस्ट मोनथारो नामा आदा दाउ गोदानो इन्टारेस्ट दा आदा गंसेनि गोजाखा ने आच्छा औ होनोब्ला बहुद गोबां फैथारदों आरो बे मण्डलिनो नै गोबाङैनो ओमफ्राय मादैया बे गोदान बोसोरखौ लोगो मोननानै गोसोआवहाय एकदम रंजाखांनाय मोनदों ना मादै दा बुंनो हाया नामा दे ओमफ्राय गोजोननायखौथ' मोनखादों ना मादैया गोदान बोसोरखौ लोगो मोनफैनानै दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय आब'मोनालाय माथो जागासिनो दं आब'आलाय मा जादों आब'आ बैग्रि माबासो होनो गथ'फोर जाग्रासो बेखौ जादों आब'आ दे ओमफ्राय नै ओरैजाय मादै दंबावो मादैयाबो बे बैग्रिबारि आइफवालि बैग्रिबारि पिकनिक स्पटआव फैनानै माबायदिथो मोनफैदों मादै गोजोननाय मोनदों दा आच्छा बे गोदान बोसोरसिम इसोरा दोननानै जोंखौ दैदेनना लाबोबाय बेनिखायनो गोजोननाय मोनो ने गोजोननाय थाबाय नै नानि गोरलै दङ आरोना नै ओमफ्राय नै आब'बो दं माथो ओमफ्राय आब'आलाय माबायदि मोनदों मोजां मोनदों ना आच्छा ओमफ्राय सिगाङाव आब'ने हाबा जायैसाव न'आ बबावमोन मा तेजपुर आच्छा ओमफ्राय तेजपुरनिफ्रायबो अक्सिगुरियाव हाबा जाफैबाय ना आच्छा गोजोननाय थाबाय दे आब'निसिम ओमफ्राय नानिने मा नाम नानि प्रियंका नार्जारि आच्छा गोजोननाय थाबाय नाय बेवहाय गेम्स होबावनाय जासिगोन आरोना बेवहाय गेम होबावनाय जासिगोन आरोना नै गोरलैफोर गेम होबावनाय जासिगोन बेवहाय दायो नाय बिथांमोननि गेलेनायखौ नायदो आरो
ओमफ्राय नानिया देरहागोना मा देरहानायनि सेस्था लादों दा आस्सा दे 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 ओमफ्राय नानियालाय एसे होख्लायथारदो नानिया दै दे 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 ओइ नानि सोना ओरै होनाय जासिगोन आरो दा बिथांमोननि गेलेनायखौहाय नायदो माबायदि सिस्टेम बारनो बिथांमोना ओरैबायदि एक्सपार्ट आरो बारनायावहाय ट्रेक्टरखौहाय ओरै ओंखाम संग्रा खाथियाव दोनफैनो थाखायहाय नायदो आरोना आमाय फ्लरेन्स आदै रिमलखौनो एसे मोजां गेलेदो बाबु नैबेयाव दे दे दोनफैनो दे थाखाय औ औ औ साबि ओरैजाय ओरै बिथांमोना आमाय होसिगोन आरो फ्लरेन्स नोंथाङा बाबुमोना जेरावखि थाया मानो नोंथाङा बेयाव फैनांगौ र' एसे मोजां होख्लायदो एसे साइडआव बोथ्रोदनांगौ नोंथाङा ओंखाम संग्रायाव फैनानै लोगो अननानै ओमफ्राय ओरै एसे खालाम नै आब' आबोथियाबो नायफादो बे बोसोर गोदानखौ लोगो मोननानै बेसेबां रंजादों नोंलाय अके अब्ला जोङो स्टार्ट खोना रंजादों बेयावनि हिर'आथ' माफियानो जाबाय जोङो निमाहा बरग'यारि बिथाङाथ' बिराद देरहाबोबाय जिरायनानै नायनोसै बिथांमोननि गेलेनायखौ जिरायनो नायगासिनो दं आरो माखासे मानसिफ्राना आरो बेरसनाबोथ' गोबाङैनो देरहाबोबाय जोङो बेरसनखौ जों निमाहाखौ जाय थैयो थाङो ओरै खोब जाबायला एसे वारनानै ला माने खाथिला माथि पानि माथि सोरनिबा सिन्देलफ्रा उसुबिदा जाबाय अननानै खुनानै लाग्रोदो सिन्देलफ्रा माथि पानि माथि बे जाथ'वाखै जों माथि पानि माथि अननानै बारनायाव लेट बारनो नाङा समान बार पानि माथि मेराज खावलायबाय एसे थाब पानि माथि सानै थैबावबाय मोनसेनो गोबां सिथानो हागौ वाव पानि माथि पानि माथि पानि